एबसु अफिसनि उनाव फख्रियाव गारनायखौ नुवाखै होनबा सब जोंथ' नायबाय साख्रिनि फर्म फिलआप खालामनाया सब गेरापारानि खाथिनि गोजा क्रिस्टा कलेजाव लेखा रानदोंमोन इ लेखाखौ 500 थाखानि लेखाया 15,000 गोजा साख्रिनि मुङाव नंखाय फर्म फोसावनाय जाथाया बिटिसिनि एक्स चेयारमेननि खुगानिफ्राय रोखायै बेरखांदों नोंथांमोननो फुल आपडेटखौ होगासिनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां तो बेनि सिगाङावनो आं नोंथांमोननो मोनसे इम्पर्टेन्ट आपडेट होग्रोनो सानदों बर' फिल्मनि मुंदांखा एक्ट्रेस लोगोसे प्रडिउसारबो बेनो जादों रिया ब्रह्म होनोब्ला बयबो रायजो राजाफोरा मोनथियो गैया आरोना बयबो रायजो राजाफोरानो मोनथिखागौ दा रिया ब्रह्मनि फिसाया एबेक्सन खालामजानाय बर' रायजो राजाफोरनि सेराव नुजाथिहैदों आरो लोगोसे रां अनसुंथाइ होनायबो नुनो मोनदों आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन আমাক দুজনক দেখিলে মানুহবিলাক কিবা কিবি কয় দে হ'ব এইটো এনেকুৱা হওক ফটো যদি লয় আমি দুজনক লৈ লিখি নকওঁ না আপোনালোকৰ বাহাদুৰি আমি পাৰিলে আৰু যেতিয়া পাৰে আমি কৰিব মানুহ আহিব আমাৰ বন্ধুকেইটাও আহিব আৰু থকা মেলাটো আছে নাই এনেকুৱা থাৰ্পলিন দি আপোনালোকৰ থাকিব ইচ্ছা কৰে নহয় আপোনালোকে যে কৈছে যে এই যে থাৰ্পলিন লৈ কৰিব বিচাৰিছে নেকি থাকিব বিচাৰিছে নেকি মই 25-30খন থাৰ্পলিন পঠাই দিম মই এটা এড্ৰেছ দি যাম মানুহৰ পৰা লৈ আনিব আপুনি নাম্বাৰ এটা লওক নাম্বাৰটো দি যাওক নাম্বাৰ এটা লওক প্ৰকাশ গগৰ বুলি কয় মই ফোন কৰি দিম আপোনাৰ লগত অলপ 15-20খন মই 20 নম্বৰ চব এবাৰ থাৰ্পলিন কৈ আছে লৈ আনিব আপোনাৰ তাতে নেকি নাই এইটো नोंथांमोनाथ' बिदिब्ला नुनो मोनखाबाय नङा होमबा बिदिब्ला फैदो नेक्स्ट आपडेटआव इलेक्शन बोर्ड होननाय दंमोन साख्रि होग्रा बिसोरनियालायनो सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बोर्ड नामाबो गोदान बेनिफ्राय बे समाव जोंनि रायजो राजाखौ थगायबाय माने जायफोर इउपिपिएल खालामा बिसोरो जाम्बा आंगा गोजालायनो मानोना साख्रिनिफ्राय बन्चित जागोन बिसोरो जुदि इउपिपिएलनो भट होआबा इउपिपिएलनि भट होनानै जुदि साख्रि लानो रोङाबा माने जाम्बा आंगा गोजा एरै होनदोंमोन मोनसे समाव ओमफ्राय नुवाखै होनबा गेरापारानि एखेबारे कागज पत्र लाबोनानै सार्टिफिकेट लाबोनानै एबसु अफिसनि उनाव फख्रियाव गारनायखौ नुवाखै होनबा सब जोंथ' नायबाय साख्रिनि फर्म फिलआप खालामनाया सब गेरापारानि खाथिनि गोजा जोंथ' बै एबसु अफिसनि उनाव गारनायखौ बस्ता खनखांनानै नायदोंमोनथ' एड्रेसफोरा सब गेरापारा खाथि खालानि दंजोबो इफोरबायदि भट मोननो थाखाय बस्ता कागज लानानै इसोरो इखौ बुंनो हाया इसोरो थगायाखै होनना इ बस्तानि प्रमाणानो दोङो दाबो इमान सार्टिफिकेट जमा खालामनानै साख्रि होगोन होनना लाबाय भटआ लाबाय गावसोरबो मोनासै बेलेगनोबो होनो हायासै इनो दा रायजोफोरा इखौनो होनबाय दोङो दा माथि पाट्टा होगोन होननाया दानि मोनसे खोन्थानाय इ माथि पाट्टानि खोथाखौ आं एसे बुंनि मुरमेलानि जोंहा नीलु चक्रवर्ती मोनानि हा दङ मुरमेलायाव नोंसोरमोननिया जाबाय आवनि हाति सत्रनि हा गखाय सत्रनि हा इ हाखौ आङो जेब्ला प्रथम सर्बानन्द सन'वाला चिफ मिनिस्टार जादोंमोन जोंहा बिष्णु बसुमतारी दे मुरमेलानि आं इखौ होनबाय थादोंमोन सर्बानन्द सन'वाला दा ट्राइबेल मानसि जोंनि बिराद मोजां बे टाइमावनो सत्रनिफ्राय बेखिनि हाखौ एनअसि लानानै जों मिथिबाय ट्रेक्टर होनायाव ट्रेक्टर होनो हायाखै जोङो इ ओनसोलनि मानसिफोरनो हानि थाखाय लनसननिफ्राय बन्चित जाना दङ बेनिखायनो जुदि आवनि हाति सत्रनिफ्राय एनअसि लायोबा राजनितिसो खालामनांगोन दे नोंसोर राजनिति दारै नङाबा इयो जानाय नङा अलरेडि बेयाव बुहुत बोसोर जखाना दङ बेफोर खोथाखौ जोङो बुंनांगोन बे खोथाखौ बुंनानै जिखिनि जदो एरै थेख्रा खुसिसिमथ' हाया थेख्रा खुसियालागै दोङो
मिथिगौ आं मिथिगौ मोजां आवगाय रायलायबाय थादों बे हाखौ बेनिफ्राय बैसानि सत्रनि इखिनि हाखौ एनअसि लायोबा मानसिफोरा जि दोङो एलटमेन्ट जानायाव सहज जागोन आरो बे ग्रेजिं रिजार्भबो नङा बेलेग माबाबो नङा ग रिजार्भबो नङा इयो थारमाने इसोरो एनअसि होबानो इखिनि हाया जाजोबमोन बेनिफ्राय नैबे नील चक्रबर्तीमोनहा दाबो मन्दिराव फैबाय थायो जोंखौबो लिंहरो इसोरबो इखिनि मानसिया बर' बेंगलि जिखिनि दोङो असमियाफोरबो दोङो असमिया पार्टी बिसोरबो नील चक्रबर्तीमोनहानिफ्राय जुदि एनअसि लायोबा इसोरनियाबो जागोन बेनिफ्राय नैखिनिथिं खोला थानाय हायासो खिन्थु गासैबो इयो बेलेग आरो ग्रेजिं जाना दङ दा हानि बेबस्थाया बेनो नोंसोरमोनहा नाजायोबा एसे गोजौ लेभेलाव राजनिति लेभेलावनो माबानांगोन बेयो उनाव जाहैगोन दाथ' सरखार गैया बयबो प्रतिश्रुति इ समाव जेबो जाखाया दोन्दोबाबो बे टाइमाव इसोर जेबो मावनो हाया सरकारि खामानि जेबो जाथ'वा दा जायोबा उनाव सरखार फैयोबा जोङो आवगायनि माबाखौनो लाफिननांगोन आरो बेनिफ्राय सोरबा मानसिबो थानांगोन नांग्रा सानैसो गिदिंग्रा जोंनिफ्राय मोनसे प्रतिनिधि थांनानै आवनियाति सत्रनिफ्राय जोङो मोनसे जोंहा खारातरा साखि दादि एकालयबो जादों इयाव मोनसे माबा दङ इयाव पाठसालानिफोरा लिंक दंजोबो आं मिथिगौ थारमाने आवनियाति सत्र जयै लिंक दंजोबो आरो दा इफोरबायदि लाइन लानानै जों रायलायनांगोन आरो जों जिहेतु आङो मोनसे समाव बरमा सार्कोल मसलपुर बागानपारा जाला बे मोनब्रैनि चेयारमेन जादोंमोन नालाय हा हुखौ आवगाय नायदोंमोन आं बुंदोंमोन बिष्णुआ थैनानैसो थांबाय बिष्णुखौ होनबाय थादोंमोन एनअसि होबानो खिन्थु क्लियार जागोन बेनिखायनो हानि पाट्टायाथ' बाद दोन इउ पि पि एल सरकारा हा पाट्टा होनो होननाया दानियाथ' फरेस्टआव थानायखौनो एभेक्सन खालामगासिनो कारापसन गैया होनदोंमोन माने दुर्निति गैया होनदोंमोन दुर्नितिया मा जाखो चेयारमेनफोरा इसोरनिया दा जोङो 2011 सनाव 2018 सनाव जों सार्भे खालामबाय न' मोनबाय फैसाया लाबाय इसोरो इयो दुर्निति गैयानो जोंनि दिनाव सार्भेया खालामना होलांबाय फैसाखौ लाबाय इसोरो इयो दुर्निति गैया कत गादै गाद 500 थाखायाव उन्दुना देखायनाय फट' दोङो जोंनियाव ओइ बेन्जामिन बसुमतारी उदालगुरिनि सालबारिनियाथ' फैसाबो कारापसन ओइ हिनजावखौबो नैयाव बरमा माबानानै हिनजाव लाना खारना इयाव बरमायावबो हमजादो बेफोरबायदिखौ जोंहा ओइ गरमारानि दमदमानि दाख्लै सासे सिआरपिनि हिनजावखौनो लाना खारदो चेयारमेन दा आरो मा जाबावबाय ओइ इउनिभारसिटिया कलेजफोरावसो 30टा कलेजाव लेखा रानदोंमोन इ लेखाखौ 500 थाखानि लेखाया 15,000 गोजा 15,000 साप्लाय होजोबदो एखेबारे दा केस होना दोनदो 500 टकार किताबटू 15,000 बिल दी फेलाय उलायसै दा आरो गोदान बाव ओइ रेभिनिउ सार्कोल एसडिसि अफिसफोराव गरिब मानसिफोरनो थिं राननो फैयो माबा हरोलै थिं हरो 3,48 लाख थाखानि दाख्लैसो गोदान आरो केस होबावबाय जोंनिया केस होदों थिंआनो सफैयाखै फैसाखौ दिहुनजोब्बाय थिं गैया जेरावबो दा केस होदों एखेबारे नैबे इ मासनि इ सप्तानि केस गोदान 3,48 लाख बेसेबांबा हाजारनि आरो जायखिजाया 3,48 लाखखौ गोसोआव दोङो दिनैनि गोदान मोनसे आपडेट भिडिअआ बेखिनियानोसैमोन बाय